दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे साहित्य एकाडेमि जथायै गथ' थुनलाइ मोनसे सावराय जथुम जों लादों आरो बिनिनो सिगां फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै बे हाबाफारिजोंनो गथ' थुनलाइ सावराय जथुमजोंनो लोब्बा लाखिनानै जों जिल्ला आफादनि मोनफ्रोमबो दखरा आफादनिफ्राय फरायसा फरायसुलि जायफोरा थुनलाइ बिथिङाव माने खोब इच्छुक आरो आग्रह आरो बिथांमोन बायदि माने सायख'नानै लाबोना मोननै आयदानि सायाव जोङो थुनलाइ बिथिंनि हाबाफारि जों लादों मोनसे खन्थाइ लिरनाय आरो लोगोसे बाथ्रा दान्थेनाय बादायनाय बे हाबाफारिखौ जों लादों दिनै आरो दिनै बिसेसकय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे साहित्य एकाडेमि जों लोगोसेयै जथायै जों जिल्ला आफादा बे गथ' थुनलाइनि जि मोनसे सावराय जथुम बेखौ लानो मोननायनि खाबुआ बे जोंनि थाखाय खाफाल गोनां होननानै बुंनांगोन मानो होनोब्ला जोंनि ओनसोलफोराव जोंनि इयुन जोलैफोरनो जोंनि थुनलाइनि बिखय खोब गोथौयै बिथांमोननो बिनि कनसेप्टखौ बुजायना होनो आरो फोरमायना होनो फोरोंलांनायनि मोनसे बिबान जों बयहाबो दङ आरो बे बिबानखौ दिनै जोङो लानानै मावफुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिखौनो जोंहा आफादगिरिनि मासि लानानै दैदेनदोंमोन साहित्य एकाडेमि बर' बिफान सुबुरुन आफादनि सोद्रोमा सार बिथां बरुवाकान्त ब्रह्म बिथाङा मासिखौ लानानै दैदेनदोंमोन आरो बेवहाय सावरायगिरि महरै जोंहा दङमोन डक्टर आदाराम बसुमतारी सार बिथां तिरेन बर' सार बेवहाय बाहागो लाफैदों नन्देस्वर दैमारि सार बेवहाय बाहागो लाफैदों किरन बाला बर' बाहागो लाफैदों आरो जोङो खोब साबायखर बावगोन जिखिनि गथ' थुनलाइनि बिखय जथेस्थिखिनि मोनसे कनसेप्टखौ क्लियार मोनसे गावनि बिबुंथिनि गेजेरजों होलांदों डक्टर आदाराम बसुमतारी सार बिथां आरो बेजों निस्सय जों फोथायो जों जिखिनि फरायसुला फरायसुलि लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय दिनै मोनबाय बिथांमोना निस्सय गथ' थुनलाइ बा थुनलाइनि बिखय मोनसे गोथौयै मोनसे बुजिनाय बिथांमोना हादों बेखौ जों फोथायो आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि जिथु थुनलाइ सोरजिनाया आरोबाव साबसिन मोजां मोनसे लेभेलसिमहालागै आरोबाव जोंनि लाइमोनफोरा थुनलाइ बिथिङाव माने खोब गुरुत्वपूर्ण भाबे खामानि मावलांगोन दावगालांनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों